उदालगुरि साइड चिरां रिफु रिजार्भनिफ्राय एसएसपि आरो जोंनि बेंटल अफिसनिफ्राय जयैनो पेट्रलिं दङमोन। बे टाइमाव जोङो बे दंफांखौ जोङो जब्द खालामनो हानाय जादों। ओरैनो बेसेबांसो मुल्यनि जागोन? ओरैनो बियो 40निफ्राय 50 बिनि लाख बिनि मुल्यबान जागोन। थांनाय बावैसो बे ओनसोलावनो इभिक्सन खालामनाय जादोंमोन, थेवबो दंफां बख'नायखौ रायजो मानसिफोरा मानियाखै। बिनि सायाव मा बुंगोन? बिनि सायाव बिनो रायजोफ्रा मिथिंगाखौ दिनै बासायनायाव बयबो हेफाजाब होनांगोन। मिथिंगाखौ बयबो अननो रोंनांगोन, होमब्लासो जोङो बे माखासे दंफां दाननाय बा हाग्रा एवनायफ्रा बन्द जागोन। गोबां समावनो होबथाबोबाय खिन्थु मानिनायखौ नुनो मोनाखै। बिनि सायाव नोंथांमोना माबायदि एक्सन लागोन? जोङोथ' एक्सनखौ लागासिनो दं गभर्नमेन्टनि थुरुबनिफ्राय, नाथाय मानसिफ्रा दाबो बेखौ कन्ट्रल जायाखै। खिन्थु जों हानायमानि जोंनि गभर्नमेन्ट थुरुबनिफ्राय बेखौ होबथानो जों बेखौ बोलो होबाय थागोन। ओरैनो दंफांल' हमदों ना मोसौ मोसा गारिफोरबो हमदों? दिनै गारि थारि जों मोनाखै जेबो। जोङो दिनै दंफांल' गोबां बिबांनि जों दिनै जब्द खालामनानै जों दिनै लाबोनाय जादों। मानसिफोरबो मोनदों नामा? मानसि मोनाखै। SSB দাঁতগিৰি আৰু ফৰেষ্ট বেংগলৰ আমাৰ একেলগে জইণ্ট পেট্ৰলিং আছিলে, আৰু যিটো আমাৰ তেওঁলোকৰ পাছ খবৰ আছিলে, ইনফৰমেশ্যন আছিলে, সেই আধাৰত আমি সেই জংঘললৈ গৈছিলোঁ তেওঁলোকৰ লগত, আৰু ঠিক তেনে মুহূৰ্তত আমি সেই বস্তুখিনি তাৰ পৰা ৰিকভাৰী কৰিছোঁ, উদ্ধাৰ কৰিছোঁ। বৃহৎ পৰিমাণৰ তাৰ আগতে কিছুদিন আগতে তাত এভেকশ্যনো হৈছিলে, আৰু ফৰেষ্ট আৰু SSB একেলগে এভেকশ্যনৰ তাত জইন কৰিছিলে। তাৰপিছত এভেকশ্যন হোৱাৰ পিছতে তেওঁলোকে কাঠবিলাক ভূটান জংঘলৰ পৰা আনি আছে কাটি পেলাই বৃহৎ পৰিমাণৰ, আৰু গোটেইখিনি আমি ফৰেষ্টৰ বিট অফিচাৰ ছাৰ আৰু আমি মিলি গোটেইখিনি ইয়াৰ পৰা গাড়ী মগাই পেলাই আৰু তেওঁলোকৰ ষ্টাফ লৈ পেলাই আমাৰো ষ্টাফ আহিছে, আহি পেলাই আমি বস্তুখিনি গোটেইখিনি ৰিকভাৰ কৰি লৈ আহিছোঁ ফৰেষ্ট অফিচলৈ। 45 লাখৰ পৰা 50 আনুমানিক